Terbaik stay beku. Jadi mana? Jadi kau sih masih gendang nih. Ultra nih kau keluar So hello guys, welcome back to my channel and my new video guys. Dinihai जोङो आलासि जाहैनो नागिरदों आरोखि ना। आब'नाव ओमफ्राय नानिया लोमजादोंमोन ओमफ्राय हस्पिटालनिफ्राय फैबाय दिनैसो फैदों ओमफ्राय दिनैहाय जोङो साननैनि उनाव थांफिनगोन होनदों आरो ओंखायनो नायखानोसै जोङो नै आबो नुदों सिखारगासिनो ओमफ्राय नै गुमैखौ गारि बरननो होदों ओमफ्राय दायो थांसै ओमफ्राय अखासो हाबाय नै ओमफ्राय ना जोंनि गारिया लाइटबो गैबावा दा मोनाबोबा मारै जागोन मिथिया ओमफ्राय नै नाय आइनिया मा महर जाना दङ फारसेया उल्थासो मोखां जाना दं स गाइस दायो भिडिअखौ नायलांबाय थादो थांसै दिनै हारसाफोराबो दिनैसो फैदों माने ओमफ्राय थांसै दायो थांबाय नै दायो थांसै गाइस सरि आं आलासि जाहैनो होनफ्लांदों आरोखि ना आलासि जाहैया जोङो बे नानियाहाय नोगोद गोबाव लोमजानानै हस्पिटालाव दंहैयोमोन गुवाहाटीयावहाय ओमफ्राय बियो दिनै फैबाय बिनिखायनो जोङो नायखानोसै आरो थांफिननो गोनां दङ नालाय आरो थांफिननांगौ आरोखि ना गाइस मानो होनोमोनलाय डाक्टारा दिनै नङाबा गाबोन फन हरबानो बिसोर थांफिननांगोन बेनिखायनो इमारजेन्सिबो नालाय थांखानोसै दिनैनो आरो गाबोनबा मा जायो बिसोर गाबोननो थांफिननांगौबाथाय आरो नुनाय नंलालाय नानियाबो नायनो होनबाय थादोंमोन ना बेनिखायनो रावजोंबो थांनो हायासै ओमफ्राय दायो न'आव फैखानायावनो थांसै आरोखि ना जोङो नै दासो मोनफैदों जोंहा जाजागोन बेसे नुवाखैलै जाम्बिलाय अखानाय हानानै सिङाव सिखारना फैनांबाय थांनोदे लाजिबायदां Lado, nah, kau faham apa pun bah. Saya bingung mah, tahu nih dia, dalam nih. Angling lah, dalam besayang deh. Kerja deh bawa. Nih bagai cikgu. Dengar lem dan ya. Nih bedu setang deh, apa? Kan ya, dengar lagi deh. Pelagan nih yo. Kita juga kau nih. Bedu setang lah, beberapa. Gimana kipun nih? Kenal lagi, nih nih becain lagi bareng gunung sih kan. Nih becain apa? Ayo, apa tadi ini tuh kita tidak ngai jadi sih. Ngai jadi. Lagi becain. Dia siapa lah berjauh sama ini. Punar muka. Ini jatuh dia nampai. Kau mah. Ini berapa? Kan ya bujuk banyak. Udah nani ni. Nah nih. Hek, aksi lain apa? Udah deh, no. Nama puna. Ada lah, nani siapa lah bahasa ini. Hey, ini mana? Wah, berapa? Bye bye, Haina. Bye bye. Is tak mulai lagi. Tak mulai gue di kamar. Gurka, tangsa guys. Oke, sih balik Gariya. Nah, oke apa hui bawa isi mau halang baca. Mereka baca ini. Tuh bagi gigi tar. Gigi dah bau senang sih. Baca. Nah, gue main. Gigi bau senang. Baca lagi nih biong. Baca, mungkul barang. Lama ser kuni dah. Kuni hibai. Guys ni ha? Oh, tahu apa yang mana hibai bayar lama ser. Guys, saya mana hibai. Ampraya. Abu mana tambah ris. Boh, hot cost hibai ris nanti. Mana lagi nak tukar ya lagi jangan ni kita kada mana ampraya maba. Terus nanti kita bayar ris nanti ampraya. Biar abu meningkat ya, tuh kayak mana lah, sampai bisnis sekarang salah guna main bawa kos tu lagi guys, saya pernah mana, rabu bisa fikir nanti nggak tahu ya, isi kau betul mana kari kau selain khas kenal, kayaknya banyak sih pun, sampai mau bisi isu yang ada kisah mana mulai, lekiat tu jangan mau sampai nalai, mana mulai date parbai, sampai dah jadi selain khas kan kayak bekau banyak kisah kami ada kisah, sampai dah jadi lekap fix nama balaksa bisi, nama ini nanti sampai ya, mungkin mau biar sampai ni nama itu Ni mama mesti lapar. Guys, kau ni rupa nalai mereka apa ni mesti lapar. Kau beri kesan sumber awal itu kolos teman muda kau nalai mungkin ni kau ni lapar. So guys, ang maba bina ni pagai
जेबो खिथायाखै आरोखि ना मानो होनबाथाय बि नानिया आंनि भिडिअ नायोना ओंखायनो आं जेबो बुङासै ओमफ्राय लोमजादों आरोखि हस्पिटालावनो मास मोननै मोनथामसो जाहैबाय आं ओमफ्राय दिनैसो फैदों ओमफ्राय थांफिनगोन गाबोन बा समफोरनो थांफिनगोन बेनिखायनो जोङो नायदों आरोखि ना दहायसो सफैखादों बिसोरबो ओमफ्रायो बिदिनो माबा लोमजादों आरोखि बहुतनो ओमफ्राय माबा खानाय गुलायबाय ओमफ्राय बिदिनो सिगाङावहाय बे डाक्टारनाव बेलेग डाक्टारनाव थांदोंमोन आरोखि ना ओमफ्राय डाक्टारफोरा बेलेग बेराम होननानै बुङो ओमफ्राय बिदिनो उनावहाय लास्टाव बिदि बबेबा लांदोंमोन गोजानाव ओमफ्राय बिदि बर्ड थांबाय मिथिखायो डाक्टारनाव थांबाथाय बर्ड फैसा गारगायो माने डाक्टारनाव खाराबाबो गारि भारा जानाय मानाय बिदियावनो खारखायो आरोखि ना ओमफ्राय बे दायो गुवाहाटियावनो माबाबाय आरोखि ना हामबाय ओमफ्राय होनबाबो दंबावो आरोखि बिदिनो चेकआप माबा माबि बिदिनो हामजासिम हामथ'वाखै दाबो एसे दंबावो ओमफ्राय दायो स' गाइस भिडिअखौ बेयाव फोजोबसै भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय